जायगाखौनो नागिरबा मोना आरो गारिया एथ' जाम जों फैनायाव खाराबो खारा बेदर हांबाय नै जोंहा जानुवारिनि पिकनिक जाफैदों। बाल्थिंखौनो लाबोआसै 3 केजि बेदर हांबाय आरो जोङो। नै जाहांबायानो बेदरा जोंना। ओइ अरा बांद्रायबायलै, अरा बांद्रायबाय। संख्रि सारदो संख्रि। 3 केजियालाय थैयो थैयो। बाजैमोन जानुवारिनि पिकनिक जाफैना गोसोखौ माबायदि मोनदों? मोजां मोनदों। बिथिं नाहरनो हागोन नै बिराद बरिया सिनारि हाजोनि। ओइथिं माइब्रा हाजो दं, ओइलाय माइब्रा हाजोआ हाजो आरो ओरै दालां दङ आरो बैथिं दैसा दङ। बिराद मोजां। जोंना गारिया बै ट्राकआनो आरोना, बै ट्राकआ। एकदम लोंदों जादों आरो ने दायो। ओंलै नंगौ दा, ओंलै गुमै सानजों ना अख्लायजोबगोन। जेथिंबो पिकनिक जादों आरो नै, एकदम जेथिंबो पिकनिक। मानसिफ्रा ओरैबायदि भिर जादोंलै आयु। भिडिअ लादों आरोना। बिसोर बिराद लाजियो आरोना, बिसोरो लाजिनानै मोखां फांथेदों।